खुलुमबाय लोगोफोर सिगाङावनो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोरबो गोसोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय। दा आङो दिनै मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर नोंथांमोनजों सावरायनो। दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोनहा अननानै शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा जायनाखि आपडेटखौ दिनै आं लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव बे जाहैगोन अपेन डिबेटनि खोथा जाहैगोन। दा जोंहा दाख्लैसो मोनसे अपेन डिबेट जानानै थांदोंमोन। दा बिनि फारसे सावरायगोन लोगोफोर। दा बिनि सिगां आङो मोनसे एकदम 2-3 सेकेन्डसोनि मोनसे भिडिअ होगोन। दा बेखौ नायलांग्रो बिनिफ्राय सावरायनाय जासिगोन लोगोफोर। চাক আমি BPF বন্ধুজনক কব বিচাৰিছো যদি মুছলিমৰ কাৰণে ইমান দৰদ আছিল ভাই 17 বছৰ ঘোঁৰাৰ ঘাঁহ কাটিলা নেকি মাটিৰ ভাত দিব নোৱাৰিলা এইবিলাক কথা কৈ লাভ নাই। दा नुजाफैफिनबाय लोगोफोर। दा नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ। दा नुबाय जानांगौ दिनैहाय अपेन डिबेटआव जायनाखि बिथांमोनहा प्रमद बर'नि जानानै बा BTRनि जानानै दिनै बिथांमोनहा एकदम हब्रा खोथा बुंदों। बेफोरखौ साननानै नायोबा जोंनि बर' जाथिया एबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बिराद लाजिनांथाव बाथ्रा रायजोफोर। दा आङो मानो थाखाय बुंनो सानदों बे खोथाखौ नोंथांमोना एसेबाबो भिडिअखौ नायबाय। दा बे भिडिअआव जायनाखि बिथांमोनहा दिनैहाय बेसेबांबा गिदिर खोथा बुंदों बेफोर मानसिया दिनै सोर बेखौ सिन्था खालामनो रोंग्रोनांगोन। दिनै BTCआव बिथांमोनहा माब्रै प्रमदनि जानानै एकदम सानै मानसिया बेयाव ड्रेस गानलायनानै दिनै अपेन डिबेट खालामनो बिथांमोनहा नुजाफैखो मानि थाखाय BPFनि एगेन्स्ट जानानै बिथांमोनहा ओरैबायदि नङै खोथाफोरखौनो दिनैहाय बेयाव जेनेबा बुंफैखो होमबा बेफोर बिराद सिन्था धारना खालामनांगौ गोनां रायजोफोर। दा मानो होननानै बुङोब्ला साननानै लादो लोगोफोर बै समाव बिथांमोनहा जेब्लानाखि बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बड'लेण्ड आन्दलन जानायनि उनाव जोंहा बिनि सिगां 2-3 सुक्ति जानानै थांबाय। दिनैसिम जोङो 3 सुक्तियाव फैबाय। दा बिथांमोनहा बै सुक्तियाव जेब्लानाखि सुक्ति जानो सावरायदोंमोन गोजौआव सेन्ट्रेलाव जेब्लानाखि सावरायदोंमोन बै समाव बिथांमोनहा जोंनि बर'नि जोंनि बर'नि नांसोमनाय जोंनि बर'नि जेनाखि मोन्थायखौ लानानै बिथांमोनहा बिराद खर' सायोमोन। जाहाथे BTC बा BTRआनो हक बेफोरबायदि दाजाथों होननानै बिथांमोनहा गिलु बालु बर'नि एगेन्स्टै आन्दलन खालामग्रा मानसि बिथांमोनहा। नोंथांमोनाथ' बुजिगौ जेनेबा दिनै बिथांमोनखौ सोर मानसिया बिथांमोनखौ बेयाव अपेन डिबेट खालामनो लाबोखो बिनि फारसे साननानै नायनो गोनां जोंनि बर' रायजोफ्रा। दा बिथांमोना जोंनि बर'नि फारसे जेबो मोजां साना बर'नि फारसे जेबो मोजां लुगैया। दिनै बिथांमोन बायदियासो बेयाव अपेन डिबेट खालामनायाव एकदम नंबां जाबां खोथाफोरखौ लानानै बिराद गारमा फुवारलाबो होमबा बर' जाथिनि थाखाय बेसेबां लाजिनांथाव रायजोफोर बेखौ सिन्था खालामनानै नायदो। जायनाखि मानसिया जोंनि हारिनि फारसे मोजां सिन्था धारना गैया बे बिथांमोनासो दिनै UPPLजों बा प्रमद बर'जों लोगो जानानै BTRनि फारसे जानानै बिराद गिदिर खोथा बुङो नङा होमबा रायजोफोर। आरो दाना नैथि पइन्टआव फैदो रायजोफोर जेनेबा BTR आरो BTC मोननैजों जेनेबा कम्पेयार खालामलायदों नङा होमबा। दिनै बिथांमोनाव डेभेलप आनडेभेलपनि खोथा बुंदों। दिनै बिथांमोनहा मा खोथा बुंनो हाखो बेयावथ' जेबो डेभेलपनि खोथा बुंनो हायाखै बिथांमोनहा। एकमात्र बिसोर बुंनो हादों मा बुंदों हा फाट्टा होआखै। बै समाव हाग्रामा सारालायनो हा फाट्टा होनो हायाखै 17 बोसोराव। हा फाट्टा जुदि होनो हायाखैबा बै जायगायाव रोजा मानसिनो बेसेबां हा फाट्टा होआमोन। नोंस्रा बेखौ गियान गैया। बेखौ एकदम सैमा फाग्लाफोर बायदि बखिलाबायबानो जाया जाम्बा बुरबकफोर जोलैनि हांगारफोर। नोंसोर दिनै बर' जाथिखौ फोजोबनायाव बिराद गुबुन जाथिखौ दिनै मदद होगासिनो दं। गुबुन जाथियाबो दिनै ओरै नाख्रेबगासिनो दं। बेफोरखौ दासिमबो नोंसोर सिन्था खालामनो रोङाखै। सम गैया ना बर'नि गेजेराव मोजां दैदेनगिरि गैया नामा जायनि थाखाय दिनै मोजां दैदेनगिरि गैयिनि थाखाय UPPLजों जानला मोनला 2-3 हारसाफ्रासो बिथांजों गसंनानै BTCखौ दंस' खालामनायाव माने मदद होगासिनो दं। होमबा बेफोर मा साननाय प्रमद बर'नाव दिनै मा सिन्था धारना दङ। नोंथाङा दिनै बर' जाथिखौ सावजाजोबसै नामा सानफा एफा ना मा सानदों नोंथाङा दिनैसिम बेफोरनि सोंनाय फिननायखौ होनो हायाखै रायजोफोरनि सिगाङाव। नोंथाङा एकदम नंबां जाबां आसनि खालामलाबायनानै बर' जाथिफोरखौ दिनै थगायलाबोगासिनो दं। दा थगायमालाय मा जानो नोंथांनि फारफ्रोमनिबो थगायनाय बिथिंफ्रा दिनै कयेक दिननि परे 2-3 परे बा मास 2-3 परे नुजागासिनो दङ। दिनै नोंथाङा जिर' जानो थांगासिनो दं प्रमद बर' नोंथां बुजिबाय। आरो नोंथांमोनहा दिनैहाय हाग्रामा सारखौ बुङो जेबो डेभेलप लाबोनो हायाखै बिथाङा जेबो होनो हायाखै। बेफोरथ' नोंसिनि कमन खोथा।
दिनै हाग्रामा सारा जुदि जेबो लाबोनो हायाखैबा दिनै जोंनि बिटिसि एरियायाव दिनै मानो गासिबो बिथिंनिफ्राय डेभेलप जाबोआमोन। हाग्रामा सार नङामोनब्ला दिनै बे बेसेबांनाखि बे खाथि खाला ओनसोल बिटिसि ओनसोलाव दिनै लामा मोजां जागौमोन नामा? बबेबा समाव बै बिटिसिनि सिगां बेफोराव लामा मोजां दंमोन नामा? नोंथांमोना दिनै बुंबाय थायो मोनसे खोथाखौनो हाग्रामा सारा जेबो डेभेलप खालामाखै, जेबो होनो हायाखै, हा हु होनो हायाखै, बेफोरबायदिल' नोंसोर खोथा बुंबाय थायो नङा होमबा? हाग्रामा सारा जुदि हा होनो हायाखैबा बै समाव मानो बिथाङा रोजा रोजा मानसिनो हा होखो? आरो बै समाव बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफ्रा हादान एरियायाव बेसेबां हादान सिफायदों, हादान सिफायनानै न' बां लुनानै थाहैनो हादों, हादान खालामनानै हा हु मोन्दों, हादान सिफायनानैनो दिनैहाय साहा बागान गिलु फालु गायग्लुंनो हादों, रबार्ट बागान गायग्लुंनो हादों, साहा बागान खालामनानै लाख लाख थाखा खामायनो हादों। जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे बागानाव दिनैहाय नांथाबनानै दं। गरिब गुन्द्राफ्रा मावै दाङै बेयाव एसेबाबो एनैबाबो दिनैहाय ओंखाम मोनजादों। होमबा बेफोर सोर होनाय? हाग्रामा सारा होमबाबो मावनानै जानायनि मोन्थाय होदों, हा हु होनायनि, हा हुखौ जेनेबा सिफायनानै लानायनि मोन्थाय होदों। होमबा आरो मा नांबावगौ बर' जाथिनो? आरो लामा सामा बानायदों, गोबां अफिस कलेज बायदिसिना बानायजोबदों। होमबा मा नांबावगौ बर' जाथिनो? बर' रायजो राजाफोरनो दिनै मा नांबावगौ? ना गासिबो न'खर न'खर बिल्डिं नांगौ? बोरमाफोर नोंसिनाथ' बिदिसो, नोंसिनोथ' क्रर क्ररसो होनांगौ बोरमा मेन्दाफोर। साला बुरबकफोर दासिमबो सेन्स गैया, सोलायनो रोङा नोंसोर। आरो सासे सानै मानसिफ्रा गिलु फालु गाज्रि गाज्रि रायो। नोंसोर एक समाव फस्थायगोन, UPPL सरकारा फैनांगौबा एक समाव फस्थायगोन। नोंसिनि बिसि फिसा गासिबो रुवाथि दाहोना थाजोबनांगोन। बे खोथाखौ गोसोआव ला बुरबकफोर। आंनि भिडिअखौ सानसेब्लाबो नोंथांमोना गोसोखांगोन माबा मोनसे जुदि UPPL सरकारा जुदि फैनांगौबा। नाथाय जों जिन्दिगियावबो UPPL सरकारखौ फैहोआ। जिहुनु हक आरो जिन्दिगियावबो UPPL सरकारा दिनैनि दिनाव फैला। जिहेतु बिसोर थगायसुला सरकार, बर' हारिखौ धंस' खालामनो होननानै ओंखारनाय सरकार। होमबा बेफोरखौ सोर मदद होनो? जोंनि बर' जाथिनि मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय UPPL हान्जाखौ रावबो मदद होला। जायफोर बिथांमोनहा दिनैहाय मदद हैदों, जाय बिथांमोनहा दिनै हाग्रामा सारनि जानानै, हाग्रामा सारनिफ्रायनो देरहानानै दिनैहाय UPPL हान्जायाव दिनै जइन जाहैदों, बेफोर मानो जाहैदों? बिथांमोनहा दिनैहाय जोंनि हाग्रामा सारनि सायावनो गिलु फालु लाख लाख कौटि कौटि खामायनानै दिनैहाय मानो थाखाय UPPLआव थांनांगौ जादों? बिथांमोना दिनैहाय गिदों जोंनि हाग्रामा सारजों थायोबा थाखा फैसा गासिबो हिसाब होनांगोन। बेफोरखौ गिनानैनो बिथांमोना मा जादों? दिनैहाय मोनसेनिफ्राय मोनसे गामियाव माबायाव मोनसे आफादाव थांनांगौ जादों। होमबा सिन्था खालामदो रायजोफोर, जायनाखि बिथांमोना दिनै थांदों बेसोरबायदि मानसियानो दिनै BPFनि केरियारखौ नस्थ' खालामनानै थांदों। बर' रायजो राजाफोरनो होनांगौ जिहेतु बे बुस्थुखौ होआखै, गावसोरनो थुब्रायनानै लांदों। लास्टआव बेफोरबायदि मानसियानो दिनै मा जादों? हाग्रामाखौ बखिनानै दिनैहाय मोनसेनिफ्राय मोनसेयाव बारलांदों। बेफोरखौ सिन्था खालामनो रोंनांगौ। मोजां मानसिया दिनैहाय बिसिनि UPPLआव थाङाखै। जोंनि BPF दोलोनि जायनाखि मानसि मोजां दैदेनगिरि, बिथांमोना दिनै BPF दोलोखौनो साननानै, बर'नि रायजो राजानि खोथाखौनो साननानै दिनै थाखा फैसा गैयाबाबो दिनै बर'जोंनो नांथाबनानै दं। आरो बिथांमोना जिबनाव नांथाबबाय थागोन आरो बर'नि मोजांखौ जिबनाव हास्थायबाय थागोन। बेखौ हले सिन्था खालाम रायजोफोर। आरो नोंथांमोना बुंदों गिलु फालु UPPL सरकारा गिलु फालु रायजो राजाफोरनो लाख लाख हा होबायनो। बोरो नोंसिनि रायजो राजाफोरनि लाख लाख हा होनाया? बेथ' माबा मोनसे मियादि बा माबा मोनसे फात्तानि हा नङा। बे एकमात्र बे टाइटेल। जे जायगायाव बेयाव गसंनोल' मोनसे पारमिसन होनाय, बेखौ होनो टाइटेल। दा नोंसिनि हा नङा बियो, नोंसिनि हा मोन्थायनि माबा नङा बियो, लेखा नङा। बेखौ हले सिन्था खालामनानै नाय रायजोफोर। आरो मा होनबावदों बिथांमोनहा? गावसोर गिलु फालु हा होबायलाय जाहैदों। नोंथांमोना जुदि हा गिलु फालु होदोंब्ला दिनै मानो हादानाव गिलु फालु आलो गोजोनै रायजो जानाय बर'फोरखौ दिनैसिम मानो मेगनाव मोदै खुगायाव खदै खालामनानै दिनै मानो इभिकसन खालामजोबखो नोंसोर? बेखौ सिन्था खालामाखै नोंसोर? बेखौ बुजिनो रोङाखै? नोंसिनि हा होनाया बेनो बुरबकफोर। नोंसिनि हा होनाया दिनै माने गिलु फालु जायगायाव दिनै इभिकसन जानांखो। सोरनि खोथा लानानै नोंथाङा इभिकसन खालामखो? बेथ' बर' जाथिनि मोननांगौ मोन्थायखा, बर' आइ आफा रायजो राजाफोरनि मोननांगौ मोन्थायखा। दिनै गावनि मोननांगौ मोन्थाय हायाव दिनै थानायावबो जुदि बर' रायजो राजाफ्रा सेफटि गैयाबा, बर' रायजो राजाफ्रा जुदि होखारजायोबा नोंथांनि सरकारा मा जाखो? बेनो जाहैबाय नोंथांनि BTR सरकार। नोंथांनि BTR सरकारनि एग्रिमेन्टआ बेनो नामा? दिनै नोंथाङा मानो
नंखाय आसाम स्टेटनि खोथाखौनो लानानै दिनै उगुल थुगुल खालामनांगौ जायो बर' रायजो राजाफोरखौलाय। होमबा नोंथाङा मा सरखार दाखो? बेनो नोंथांनि पावारफुल सरकारा। दिनैसिम नोंथाङा गिलु फालु साख्रि होबाय होनो दिनैसिम नोंसोर सासेबो साख्रि होनो हायाखै बिटिसिआव। होमबा नोंसोरो मा खामानि मावखो? नोंसोर माबा मोनसे प्रजेक्टखौनो लाबोनो हाखो? ना माबा मोनसे अफिसखौनो नोंसोर लुनो हाखो? ना माबा मोनसे कलेजखौनो लुनो हाखो? ना माबा मोनसे गोदान इन्डास्ट्रि खालामनानै बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना इंगेजआव दोननो हाखो? होमबा बेनो नोंथांनि बै समाव बुंनाय सुइजारलेण्डआ प्रमद बर' लाजिया गन्थं गैया। नों जोलैनि हांगार प्रमद बर'। नों जाहैबाय बर' जाथिखौ फोजोबनो ओंखारनाय। नोङो गुबुन जाथिफोरजोंबो लोगो जानानै दिनै फोजोबस्रांनो ओंखारगासिनो दङ। जायनाखि जोंनि बर' जाथिनि सुथुर, बे सुथुरखौ दिनै नोंथाङा बुथुमगासिनो दं जाहाथे बे बिटिसिआ धंस' जायो। नोंथाङा बेखौसो नागिरगासिनो दङ, नङा होमबा? आरो बिथांमोनहा बुङो गोबां आसनि लाबोबायनो, अबेबा माइनाव सोरां आसनिनो, अबेबा दाउ अमा फिनायनि आसनिनो, अबेबा बोरमा फिनायनि आसनिनो, अबेबा मोसौ फिनायनि आसनिनो। नोंथांमोनाथ' बेफोरखौ आसनि होननानै आसनि दाबाय दिनै। होमबा आसनि दानानै दिनै नोंसोर बर' रायजो राजाफोरनो मा होनो हाखो? बबे जायगायाव बर' रायजो राजाफ्रा सोर दाउनि फाराम मोनखो? सोर बोरमानि फाराम मोनखो? सोर अमानि फाराम मोनखो? सोरनो मा होनो हाखो नोंसोरलाय? गामि गामि हाबनानै सोङै रावबो फाग्लानोबो नोंसोर होनो हायाखै। 100था गामियाव न'खरनैल'नो होनो नोंसोरो। होमबा बेनो जाहैबाय नोंसिनि डेभेलपआ, नोंसिनि आसनिया बेनो। बे दाउ अमा फिनानै मानसिया डेभेलप जाहैबाय, गिलु फालु गिदिर डेभेलप। दाउ अमाफोर मोसौफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोदो रायजो जाजेननायनिफ्रायनो फिबोग्रा, दाउ अमाजोंनो जिउ खांबोग्रा मानसि जोंनि बर' हारिया। होमबा नोंथांमोना दिनैहाय मा दायलग होलाबायबाय थाखो? नोंथांमोनहा जुदि इसिबां जुदि आसनिजों जुदि डेभेलप खालामदोंबा दिनै दरसे गामियाव माथो सासे मानसिनोनो नोंथांमोना होनो हायाखै? नोंथांमोना मा प्रुफ दङ? बेनो जाहैबाय नोंथांमोननि आसनिया, डेभेलपनि आसनिया। दा नोंथांमोना मा बुंबावदों? माइनाव सोरां आसनि बिथांखिजोंलायनो गिलु फालु डेभेलप खालामबाय। फाबोरो जोंनाव माथो जिर', जोंनाव माथो मोनसेबो आसनि गैया। नोंसिनि माथो मोनसेबो जिनिस होनाय गैया दिनैहायलाय। सोंफै बर' रायजो राजाफोरनाव, नोंथांमोननि माबा आसनि मोनदों नामा जोंनि एरियायाव, जोंनि रायजो राजाफोरनाव? नोंथांमोननि डेभेलपआ माबे? नोंथांमोननि आसनिया जुदि मोनसे गामिनि लक्षी मन्दिर मोनसे लुनानै होबानो जाहैबाय, 2 लाखनि मन्दिर गंसे लुनानै होबानो जाहैबाय, बेनो जाहैबाय नोंथांमोननि आसनि। बिराद डेभेलप। होमबा गामिनि रायजो राजाफ्राबो सानसै मन्दिर गंसे 2 लाखनि मन्दिर गंसे मोनबालाय जाहैदों गिलु फालु गिदिर डेभेलप जाबाय। होमबा बियो मोजां। रायजोफोर लाजिया गन्थं गैया। रायजो राजा जानानै नोंसोर सिन्था खालामनो रोङा। मन्दिर गंसे मोनबानो बे डेभेलप जाबाय। बोरमाफोर, आदुवाफोर, खिसौलाग्राफोर, नोंसोर खिनि थाम्फैखौ खबथारग्रा मानसिसो, बुजिबाय? नोंसोरो 10 थाखा 20 थाखा मोनजाबानो ओइ बे सरकारा मोजां, बे सरकारनो होनांगौ, बे सरकारखौनो लाबोफिननांगौ। आरो 10-20 हाजार मोनबावबाथ' जिउखौनो गारबावगोन माथो। होमबा नोंसोर बे जातिनि सिन्था धारना खालामग्रा मानसि, बेनो जाहैबाय नोंसिनि डेभेलपआ, बेनो जाहैबाय नोंसिनि मिशना। दिनै गासिबो नोंसिनि मिशनफ्राबो गासिबो फैलारजोब। होमबा बेसि गिदिर नोंसोर बर' रायजो राजाफोरखौ थगायबावनो? नोंसोर जेसेबांखि गिदिर गिदिर खोथा बुङा, नैबे खेत्रआव नोंसोर जिन्दगियावबो सरकार दानो हाया। आं इउटुब बानायजेननायनिफ्रायनो होनखादों आरो जोबजासे होनलांबाय थागोन, जिन्दगियावबो नोंसोर सरकार दानो हाया। जिहेथु नोंसोरखौ मोजां मोननानै गिलु फालु रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदोंमोन, नाथाय रायजो राजानि लुबैनाय बायदि दिनै नोंसोर जायाखिसै, बानायनो हायाखिसै। आरो नोंसिनि गिलु फालु गिदिरथार इउटुबार बड'लेण्ड टाइगारा दिनै मानो नोंसोरखौ गाज्रि मोनखो? नोंसिनि जानानै बिसि गिदिर गिदिर खोथा बुङोमोन बिथाङा, दिनै मानो नोंथांमोना नंखाय बड'लेण्ड टाइगारजोंनो दिनै मारै फोथाय खेबस' खालामजाखो? होमबा बेफोर मा नुथाय? सानसे समाव नोंथांमोननि थाखाय बड'लेण्ड टाइगारा जिउ गारनो हागौमोन, नाथाय दिनै नोंथांनि थाखाय जिउ गारनो हाला। नोंथांमोनखौ
बेबो नासयनायावसो दङ जिहेतु नोंसिनि फैलार सरकारखौ नुनानै बयबो बुजिबाय दिनै बिनिखायनो जेसेबां हब्राया लाब गैया सोरबा गबिन्दआनो जा सोरबा फेरेंगायानो जा सोरबा प्रमद बर'आनो जा सोरबा बिश्वजित दैमारियानो जा रावबो लिडारा बेयाव खामानि गैया बुजिबाय रायजो राजाफ्रा गोसोआव सोनानै लानाया मोजां खोथाफोरखौ बुजिनो नाजानाया मोजां आरो आङो माखासे खोथाफोरखौ बुंनो गोसोआव फैबावदों दिनै जोंनि नैबे बर'नि अलखदफोरखौ नुनानै दिनै जोंनि हारि माहारिफ्रा मा जानानै थाखो हारि माहारिनि आफादफ्रा मा खालामनानै थाखो मानो उन्दुबाय थाखो बिथांमोना बे अलखद समाव नुजाबोनांगौ अपेनलि नुजाबोनांगौ दिनै बर' जाथिया अलखदाव गोग्लैनो नागिरबाय जों बेखौ बासायनांसिगोन होननानै ओंखारबोनांगोन हारि माहारिफ्रा दिनै मानो उन्दुबाय थाखो बै समाव जेब्लानाखि माबानि बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन बे समाव जोंनि माहारियारि आफाद एबसुआ बिथांमोनखौ अपेनलि मदद खालामदोंमोन मदद खालामनानैनो दिनै बिथांमोना सरकाराव लाबोदोंमोन नाथाय बिथांमोनाबो दिनै थगायजाबाय दा बिदिनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्राबो जों अपेनलि लोगो जानांगौ अपेनलि ओंखारनांगौ जिहेतु जोंनि बर' जाथिया दिनैहाय गोग्लैसोनो नागिरबाय गोग्लैसोनो नागिरनायावनो जों बोखांखानांगौ गोग्लैनायनि उनाव जों बोखांनो हागोन ना हाया बेयाव बरसा गैया बरसा खालामनो नाङा गोग्लैनायनि उनावसो जोङो बड'लेण्ड होनफिनबा बै माहारियारि आफादफ्रा ओंखारफिननानै जुदि बेखौ बोखांनो नागिरबा बै समा बेयाव थाहैला बै समा बेयाव फैला नंखायनो सम थानायावनो जोंनि माहारियारि आफादफ्राबो ओंखारनांगौ बर' जाथिखौ सिन्था खालामोब्ला बर'नि मोजांखौ लुबैयोबा आं दा बेखौसो बुंनो लुबैदों नाथाय जोंनि माहारियारि आफादफ्रा आंखौ दुखु मोननानै लाब गैया आं दिनै बेखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोनहा जाबो नैबे बर'नि अलखद समाव फैनानै गसंथानानै जोंनि बिटिसिखौ रैखा खालामनायाव मदद होयो आं बेखौसो नोंथांमोननो खावलायदों 6 শিডিউল যোনটো 6 শিডিউল আপুনি বুজি পায় না নাপায় এইটো সিধা কওক আপোনালোকৰ বিৰোধী শক্তিত ক'ত ইউনিভাৰ্চিটি হৈছে ক'ত মেডিকেল কলেজ হৈছে খালি পিঠাই খাতি আছে তহঁতে আজি হাগ্ৰামা মহিলাৰ যিটো কৰিছে এইবিলাক পিঠাই খাতি আছে একোই লাভ হোৱা নাই আৰু বিটিচি বাছি যিসকল যুৱ আছে যুৱতী আছে একো কৰা নাই আপোনালোকে বিটিচিৰ পাৱাৰটো খাটি দিছে বিটিআৰ শক্তিৰ দ্বাৰাই বিটিচি ধ্বংস কৰিব বিচাৰিছে 6 শিডিউল ধ্বংস কৰিব বিচাৰি আছে বিটিচি অকলত যুৱসকলে চাকৰি পোৱা নাই বিটিচি অকলত আজি থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ চাকৰি বাহিৰৰ মানুহ কৰি আছে ঠিক আছে এটা বিপিএফৰ এজন যুৱকে শংকা কৰিছে যে সংখ্যালঘু গাঁওটো অনাগত দিনত বিটিআৰ চুক্তিৰ পিছত উচ্ছেদ হ'ব নেকি শংকা প্ৰকাশ কৰিছে বিপিএফৰ ফালৰ পৰা চাক আমি বিপিএফৰ বন্ধুজনক ক'ব বিচাৰিছো যদি মুছলিমৰ কাৰণে ইমান দৰদ আছিল ভাই 17 বছৰ ঘোঁৰাৰ ঘাঁহ কাটিলা নেকি মাটিৰ ভাত দিব নোৱাৰিলা এইবিলাক কথা কৈ লাভ নাই বৰ্মন বৰ্ডৰ শাসন আছাৰ পিছত বহুত সংখ্যালঘু মাটিৰ পট্টা দিছে আমি মুছলমান গতিকে এইবিলাক কথা কৈ লাভ নাই দিব পৰা নাই আৰু পিছত পাঁচজনকে মুছলিম ক্যান্ডিডেট দিছে বিপিএফে কিয় গতিকে আমি সংখ্যালঘু মুছলমান আমি পৰমত আৰু বিপিএফে মুছলমান ক'ব খুজিছে যে পৰমত চৰকাৰৰ পিছত মদৰ জপজপনি বন্ধ কৰিছে ঠিক আছে কৰি পেলাই মুছলমানক আজি বঞ্চিত কৰি ৰাখিছে আজি এটা কথা সত্য যে আজি যিবিলাক ঘোষণা মুখ্যমন্ত্ৰীৰ বিৰোধ ঘোষণা 10টা বিৰোধ ঘোষণা 10টা বিৰোধ ঘোষণাৰ ভিতৰত মোক এনে লাগে যে মোক আৰু কৰ্ম কৰিব লগা নাই মই এনে চলিব পাৰিম কিজানি এনেকুৱা এটা ঘোষণা কৰে কিন্তু সময়ত মই জিৰ'টোহে পাওঁ এই জিৰ'টো পোৱাৰ কাৰণে আজি আমি সংখ্যালঘু ৰাইজে এইবাৰ মাৰবান্ধি থিয় হৈছো এইবাৰ এনে এজন প্ৰতিনিধি আমি ইয়াত মানে জিকাই ল'ম যিজন প্ৰতিনিধিয়ে সংখ্যালঘু ৰাইজৰ হৈ কাম কৰিব সংখ্যালঘু ৰাইজৰ হৈ ভাল কাম কৰিব তাকে আমি এইবাৰ আগবঢ়াই ল'ম বুলি আমি চিন্তা কৰি যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোকে সম অধিকাৰ দিছে সমভাৱে ঘূৰিবলৈ অধিকাৰ দিছে সম অধিকাৰ দিছে সকলোৱে ঘূৰিব পাৰিছে
সকলোৱে ফ্ৰীডম ভাৱে কথা ক'ব পাৰিছে সকলোৱে আহিছে আজি ৰ'ব 1 মিনিট যিসকলে চিঞৰি মাৰিছে আজি তেওঁলোকে এটা সময়ত চিকিউৰিটি লৈ আহিব লাগিছিল এটা সময়ত তেওঁলোকে চিকিউৰিটি লৈ আহিব লাগিছিল যিসকলে আজি কৈছে আজি ইউডিএফ ইউপিপিএফ দিছে স্বাধীনতা দিছে কথা ক'বলৈ অধিকাৰ দিছে গতিকে মই জানো ইউপিপিএফৰ কাৰণে তেওঁলোকে কথা ক'ব পাৰিছে প্ৰথম শাৰীকেইটাই প্ৰথম শাৰীত বহি থকা সকলে মন্তব্য কৰিছে আমি অকণ পিছলৈ যাব বিচাৰিছো যেতিয়া শৰৎ চন্দ্ৰ সিংহ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আছিলে সেই সময়তে একমাত্ৰ বিটিচি এৰিয়াত এটাই প্ৰকল্প হৈছিল সেইটো হ'ল বিটিচি বিটিবিএছটো হৈছিলে ইয়াৰ পিছত তাৰ পিছত একোৱেই হোৱা নাই আমাৰ ইয়াতে কিন্তু হাগ্ৰামা মহিলা ৰিক্সাৰ ইয়াতে অহাৰ পিছত তাৰপিছত আপোনাৰ শ্ৰীৰামপুৰৰ পৰা একদম লাষ্টলৈকে আপোনাৰ যিটো বিটিচি এৰিয়া প্ৰতিটো এৰিয়াত ডেভেলপমেণ্ট কৰিছে মই এই যে অলপ আগতে যে ভাইটি এজনে কৈ গ'ল যে আমাৰ বিটিচি বোলে একো হোৱাই নাই ইউথৰ কাৰণে বোলে একো হোৱাই নাই ইউথবিলাকক বোলে একো হোৱাই নাই এইটো মই ক'ব বিচাৰোঁ এটা যে প্ৰমোদ বড়ো ছাৰে কৈছিলে যে ঘৰে ঘৰে এটা সংস্থাপন বুলি দিব বুলি ছাৰে কৈছিলে সেইটো জব বুলি কোৱা নাছিলে এইটো যি ধৰণৰ নিজৰ কৌশলেৰে সংস্থাপন দিব বুলি কৈছিলে এইটো বিগ মিছন হওক গড মিছন হওক অৰুণোদয় আমি দিছোঁ অঞ্চল বিধানকে আমি দিছোঁ আমি 32 ফ্লেগশ্বিপ স্কিম আমি ইন্ট্ৰডিউস কৰিছোঁ আপোনালোকে কি কৰিব পাৰিছে 17 বছৰত ঠিক আছে কাৰ প্ৰসংগটো উত্থাপন কৰিছে বিজেপিৰ প্ৰতিনিধিগৰাকী এই সন্দৰ্ভত কি ক'ব নমস্কাৰ খুলুংবাই মই সৰ্বপ্ৰথমতেই আপোনালোকৰ এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ কা সম্বন্ধে মই ক'ম ইয়াৰ আগতে মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ বহুত হাল্লা কৰিছে সি উন্নতি কৰা নাই ই উন্নতি কৰা নাই ভাৰতবৰ্ষত এটা কথা মই ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰ প্ৰায়ত যশস্বী প্ৰধানমন্ত্ৰী অটল বিহাৰী বাজপেয়ী আদৱানীজী গোটেই ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে যিটো শান্তি প্ৰতিক্ৰিয়া আৰম্ভ কৰিলে যশস্বী প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াও সেই উন্নতি আৰু সেই শান্তি বজাই ৰাখিছে জাতিৰ ভাষালৈ যিটো আন্দোলন কৰিছিলে পিটিচিৰ আন্দোলনৰ সময়ত আজি জাতিগত সংঘৰ্ষ হোৱা নাই আপোনালোকে কৈ আজি উন্নতি হৈ আছে আৰু মই কোনো পাৰ্টিৰ লগত জড়িত নহয় মই অল আছাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ পৰা কৈ আছো আপোনাৰটো হুদা হৈছিল কুৱেশ্যনটো কাৰ ওপৰত আপুনি উত্তৰটো ক'ত দিলা আচ্ছা ঠিক আছে একটা আৰু কথা আছে এনডিএ শাসন কালত 6 শিডিউল ইজ নট সেফ এনডিএ শাসনত 6 শিডিউল সেফ নহয় শিডিউল এমেন্ডমেন্ট কৰি বিটিসি দিছে আপুনি জানে মোৰ কথাটো কোনে দিছে মোৰ কথাটো কোনে দিছে ঠিক আছে বিটিসি 6 শিডিউলৰ হয় কিন্তু আপুনি কনস্টিটিউশনে না মানে এমেন্ডমেন্ট কৰি পেলাই দিছে আপুনি না জানে কনস্টিটিউশনটো মানে মোৰ কথাটো শুনিওক ওকে এক মিনিট মই আপোনাৰ নিচিনা পলিটিশিয়ান নহয় হা মোৰ কথাটো ষ্ট্ৰেট ফৰৱাৰ্ড হয় মই ইউনিয়নৰ এজন ব্যক্তি হা মই ষ্ট্ৰেট ফৰৱাৰ্ড কোৱেশ্চন কৰি আছো আপুনি কাৰটো মুদ্দাটো ডাইভাৰ্ট কৰিলে নাই মই ডাইভাৰ্ট কৰা নাই তাৰ উত্তৰ মই দিম এইটো উত্তৰটো দিব লাগিব এক মিনিট মোৰ কথাটো কমপ্লিট কৰিব দিয়ক এনডিএ শাসনত আমাৰ 6 শিডিউল সেফ নহয় কিয়নো কনস্টিটিউশনটো ডাইৰেক্ট ভায়োলেট কৰি পিনি যিমান 6 শিডিউল আছে এইটো টোটাল যিমান এমএলএ সিট আছে এইটো এসটি ৰিজাৰ্ভ হ'ব লাগে এইটো আপুনি মাতা নাই ডাঙৰীয়া নৰেন্দ্ৰ মোদীয়ে এইটো ডাইৰেক্ট ভায়োলেট যিমানখিনি ডিলিমিটেশনত আহিল সেই ডিলিমিটেশনত পোষ্ট আছে যি কমিউনিটিৰ মানুহৰ ওপৰত বেছ কৰি তাৰ পিছত এসটি আৰু ওপেন সিটটো থাকে 6 শিডিউল যোনটো 6 শিডিউল আপুনি বুজি পায় না নাপায় এইটো সিধা কও 6 শিডিউল টু কৈছে আৰ্টিকল আপুনি নেজানে আপুনি নেজানে বিটিচিৰ উন্নতি আপুনি নেজানে সমস্যা কিমান সমস্যা সমাধান কৰিছে বিজেপিৰ মিত্ৰৰ আমি জানিব বিচাৰিম আপুনি নাজানে ষষ্ঠ অনুসূচী প্ৰসংগটো ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ তৰফৰ পৰা জানিব বিচাৰিছে যে সুৰক্ষিত নহয় বুলি ক'ব বিচাৰিছে শাসক দলৰ নেতৃত্বত বিটিআৰ হোৱা নাই বিটিচি আপোনাৰ বিটিচি ললে শুনিব
বিটিসি লং লিভ বিটিআর হোৱা নাই আইন সন্মতি পোৱা নাই দেয়াৰ ইজ নো কনকারেন্স ইন বিটিআর শুনক বিটিআর বিটিসি ধ্বংস কৰিব বিচাৰিছে শুনক বিটিসিৰ মাটি ধ্বংস কৰিব বিচাৰিছে শুনক ইয়াৰ কোনো ক্ষমতা নাই চাকৰি দিয়াৰ ক্ষমতা ধ্বংস কৰিছে এজনকে বিটিসি কব দিয়ক প্ৰতিনিধি কম আরে আপুনি আপোনাৰ জেগালৈ যাওক কব দিয়ক প্ৰতিনিধি কব দিয়ক শান্তিপূৰ্ণভাৱে কথাখিনি কৈ লওক শব্দ লিখাৰ আগত কি লিখিছে বডোলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়া ডিস্ট্ৰিক্ট হোৱাট ইজ দিস এইটো কি বস্তু আপোনালোক সুধিলা ওটা কি বস্তু আমার এরিয়া ডিস্ট্রিক্ট লিখব পারে বিটিসিও লিখব পারে এতিয়া আমি রিজন বস্তু আপনি কো রিজন ইজ দ্যাট ইজ স্মল কনসেপ্ট আমাৰ এতিয়া কথাখিনি কৈ লওক একেবাৰে উত্তৰ দিব বিটিসি আপোনালোকে কোনো যুক্তি ধৈৰ্যই নাই কব দিয়ক শিডিউল 6 শিডিউল বড়ো জনগোষ্ঠীৰ লগতে ট্ৰাইবেল বিলাকৰ কাৰণে সেপ্টন বডোলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল বডোলেণ্ড বিটিআৰটি পিছত বিটিআৰ হৈছে ইয়াত কি অসুবিধা হৈছে আপোনালোকৰ ঠিক আছে কংগ্ৰেছৰ আমি বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছত যি হাৰং কাম কৰিছো বিপিএফ দলে তেনেকৈ কাম কৰা নাই কা এটা এনেকা বস্তু এইটো এনে ঘৰৰ পৰা আনি দিয়া জপি দিয়া নহয় কাটো পাৰ্লিয়ামেণ্টত ৰীতিমতন এইটো বেয়া হোৱাৰ পিছত কা ইমপ্লিমেণ্ট হৈ গ'ল যদি কিবা থাকে সেইকাৰণে আছুৰ পৰা সুপ্ৰিম কোৰ্টত এটা প্ৰতিনিধি দল গৈ তাত ৰিট পিটিশ্যন কৰিছে আকৌ পাৰ্লিয়ামেণ্টে যিটো সিদ্ধান্ত বা চৰকাৰে এনডিএ চৰকাৰে যিটো সিদ্ধান্ত লৈছে ইয়াৰ ওপৰত সুপ্ৰিম কোৰ্টে এইটো বিবেচনা কৰিব যিয়ে নহওক বা দেশৰ কোনো ক্ষতি এইটো নহয় ঠিক আছে বৰঞ্চ ভালহে কৰিব কংগ্ৰেছৰ খুব চমুকৈ মই এই ক্ষেত্ৰত কম কা আজিও এই বিটিআৰ অঞ্চলত পাট্টাৰ কথাটো আহিছে আৰু কা জাপি দিয়াৰ পিছত এই মাটিভূমিৰ অৱস্থা আৰু আমাৰ জনগাঁথনি কি পৰিৱেশ হ'ব আমাৰ কালচাৰ আৰু আইডেণ্টিটিৰ কি পৰিচয় হ'ব এই কথা সবৰ অনুভৱ হৈছে দ্বিতীয় কথাটো নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰে আমাৰ সর্ববৃহৎ কেলেংকারি যে ইলেকট্রল বন্ড যে স্কিম সেই স্কিমটো সারা ভারতবর্ষের পৰা আরম্ভ কৰি হিমন্ত বিশ্ব ঋণিকে ভূঞাৰ সম্পত্তি আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ আজি নিষ্পাপ মনৰ যি মনোভাৱ নিশ্চয় ৰাইজে অনুভৱ কৰিব আৰু কংগ্ৰেছ দলক বিপিএফৰ প্ৰতিনিধি এইবাৰ অতশেষত সবকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আমাৰ বিপিএফ দলে 5 নং কোকৰাঝাৰত কাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াৰ নামটো ঘোষণা কৰিছে আৰু এই কাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াই বিপুল ভোটত জিকি যাব ৰাইজে বিপিএফক বিচাৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰ হাতটো বিচাৰি দিছে 17 বছৰত যিমান উন্নয়ন কৰিছে ইয়াকে 100 গুণ আজি উন্নয়ন কৰি পেলাই বিটিসি বাসিক আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব উন্নয়ন কৰিব গাঁৱে গাঁৱে আজি উন্নয়ন কৰিব দেখা যুৱতীসকলক আজি কামৰ ব্যৱস্থা কৰিব বিপিএফ শান্তি উন্নতি আৰু প্ৰগতি কৰিব এইটো আমাৰ লক্ষ্য আমাৰ কাম্পা বৰগোহাঁই আৰু দৰং ওদালগুৰি জিলা এইটো সমষ্টিত আজি দুৰ্গা দাস বড়ো জিকি যাব আমি 5টা সমষ্টিত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব ঠিক আছে ইউপিপিএল আপোনাৰ চলে ইউপিপিএলৰ পৰা